दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 59 जाबाय मोनसे बिराद गिदिर बैसोगोरा मोनसे आफाद जाफैबाय। बे समाव जोङो साननो हायो जे बर' हारिया दिनैनि समाव सब बिथिंखौबो साननो हानाय मोनसे हारि जाबाय। दिनै बेखायनो जों साबायखर जासिहरो बे समाव आरो बर' हारिया बे समाव गासिबो जोङो मोनसे बैसोगोरा साननाय हनायनि गेजेरजों आवगायना थांनांगोन। दिनै राजखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि गासिबो खान्थिजों जोङो सोरगिदिं बिथिंखै थांनानै जोङो मोनसे बुजिनो हानाय मिथिनो हानाय राफोद मोनसे हारि जाबाय। बे लेखायै जोङो दिनै जोंखौ सोरबा माबा मोनसे होनब्लाबो सानब्लाबो जोंनि गेजेराव जोंनि माबा मोनसे फैब्लाबो जों बेखौ गावनो हारसिंनो बुजिनानै समाधान खालामनानै थांनो हानाय मोनसे बैसो जाबाय। बे समाव बेखायनो बे समाव दुलाराय बर'सा आफादनि नैबे बैसो 59 बे बैसो जानायखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गेजेर जनायनि नैबे बेसाखि हालामाव खुंफैदों आरो बे हाबाफारियावनो आंखौ दिनै बिथांमोना आलासि हिसाबै हांख्रायहरदों। दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव फैनायखाय आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे समाव आं बिथांमोनखौ साबायखर जासिहरदों। खोब मोनसे दुखुनांथाव जोंनि बर'नि सासे अलंबार बुंनांसिगोन मैया रुंसारि जाबाय बे बेलायाव मा बुंगोन? बेथ' खोब दुखुनांथाव खोथा। दिनै गेदेमा बिथांमोना दिनै सानसे उनाव सानसे साफा साफा थैलांगासिनो दङ। बिथांमोनखौ खोमाना लानाया जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव। दिनै मैयासो दिनै रुंसार जालांनाय दिनै तरेन बर' बिथाङा जिउ गोमाबाय। बिथाङा बर' थुनलाइ आफाद सासे आफादगिरिमोन आरो लोगोसे सानसे समाव मैखोमै दुलाराय बर' फरायसा आफादावबो बिथाङा मैखोमै बाहागो लानानै खामानि मावदोंमोन। बिथांनि दिनै मावनायखौ जोङो फोजोबनो हाया। बिथाङा खोब मोनसे गावनि बिराद बर' हारिखौ जे बिराद मोजां मोनोमोन। बर' हारिखौ जौगानायाव बिराद बिहोमा होलांदों बा होलांनांगौ बे खान्थिखौबो दिनै बिथाङा फोरमायलांदों गावनि बिबुंथिनि गेजेरजों गावनि मावनायनि बिबुंथिनि गेजेरजों गावनि दिनै आदर्शनि गेजेरजों बिथाङा फोरमायलांदों दिन्थिलांदों आरो बेबायदि आदर्शनि गेजेरजों जों थांनांगोन। बर' हारिया दिनै जेखि बिथिङाव थाया मानो बिथाङा राजखान्थि माने जों राजखान्थि गेलेदोंब्लाबो दिनै जोंनि बर' हारिखौ सिन्था खालामनानै जों राजखान्थि गेलेनांगोन। जोंनि जाखि खामानि मावाथों मानो जोंनि बर' हारिखौ सिन्था खालामनानै जों मावनांगोन। जेरावखि थाया मानो जों बर' हारिया मोजां मैखोमै थांनांगोन। बे खान्थिखौबो बिथाङा जोंनि सुना होलांदों। बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायदों जे जोंनि गेजेराव दिनै गावसा गावसि थायोब्ला नंखाय राजखान्थिनि थाखाय नंखाय बाथ्रानि थाखाय दिनै गावजों गाव नांलाय खमलायनि गेजेराव दिनै गावसा गावसि थाङोब्ला दिनै जोंनि सुथुरा बारा जागोन आरो हराय सुथुरानोखा जोंखौ सानसेब्लाबो नारथबखागोन। बेखायनो जों दिनै बर' हारिया बेफोर गासैबो मोगा मोगि जाबोना फैनाय मोनसे हारि जों बुजिखायो। दा बेखायनो बेफोर बिथोराव दिनै जों मोजाङै दिनै खौसेनि गेजेरजों थांनानै हाबा मावनांगोन आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि जानानै थांनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायलांदों आरो बेबायदि आदर्शनि गेजेरजों थांनांगोन। दिनै राजखान्थियानोखा राजखान्थिजों जोङो मोजां खामानि मावलांनो हानांगोन। दिनै राजखान्थिनि गेजेरजों जोङो गोबां दिनै बोखावफ्लेनो नागिरदों गोबां जोङो गावबा गाव दिनै खालामनो नागिरदों जोङो लेथेर फेथेर खालामनो नागिरदों। दिनै सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा माने गोबां दिनै राजखान्थि खालामदों सोरबा सोरबा दिनै गुबुन गुबुन राजखान्थियावबो दङ। दिनै सोरबा कंग्रेसआव दङ सोरबा दिनै एसडिपिआव दङ सोरबा दिनै बिजेपिआव दङ। जेरावखि थाया मानो नोंथांनि लक्ष्यआ बर' हारिखौ जौगानाय जानांगोन आरो जोङो खैफोदनि समाव खौसे जानांगोन आरो जोंनि राजखान्थिखौ जुदि खौसे खालामनानै थांबासो जोंनि दैदेनगिरिखौ गासैखौबो दिनै खौसे लानो हानानै मावलांबासो जोङो जोंनि सिमां जि थांखि दङ बे थांखि जाफुंगोन। बड'फानि आदर्शखौ जोङो बुंनानैथ' लाब गैया। बड'फानि आदर्शखौ लायोब्ला जोङो खौसेनि थांखिखौ जों मोनथिनो हानांगोन। दिनै जों नुयो मालाबा दुखुबो मोनो। दिनै माबा मोनसे कारनाव जोङो सोरखौबा नासयनाय सोरखौबा नारख्रेबनाय सोरखौबा दिनै सोंखारिनायनि गेजेरजों जोङो गावनि दैदेनगिरि मोजां मोजां दैदेनगिरिफोरखौ नारगारनानै जोङो खामानि मावनो नागिरो आरो बे खामानियाव जोंहा गोबां खहा दङ। गोबां आदर्श दैदेनगिरिफोरखौ जोङो गारबोनानै जोङो जानला मोनला दिनै थांखिजों थांदों आरो बेबायदि थांखि थाङोब्ला जोङो बर' हारिखौ दैदेननायाव गोबां खहा दङ। बेखायनो जोंनि आदर्श गोनां दैदेनगिरिफोरखौ दिनै बारग' दैदेनगिरि लानानै जोङो खामानि मावनांगोन आरो जोंनि जों जे बुहुमाव दिनै बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरदों बे हारि थांना थानायनि जि थांखि बे थांखिखौ जोङो गासैखौबो बुथुमना लानानै जों खामानि मावनो हागोन आरो बेबायदि लोगोजों जों थांजानो लुबैयो। आं बिपिसि जानानै बेखिनिखौ खावलायबाय। गिबि गिबियावनो 59 दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो साननि गासैबो बर' रायजो राजानिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिबिनाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे दुखुनांथाव बाथ्रा दि मैयासो हरखाबै रुंसारि जालांनाय आगुनि बारग' बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर तरेन बर'नि जिउमाया
जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोनहैयो जायगा मोनहैयो बेखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आफा अबंगसानाव जोङो बोर बिनाय थाबाय। लोगोसे दिनैनि बे 50 कोटि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गिबि सानखौ लोब्बा लानानै जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जौनाय दख'रानि सिङावबो थानाय इउनिट खोन्दो आफादनि गेजेराव जोङो दिनै बे मिसागि साफुरि होननाय जायगायाव बुरलुंबुथुर दैमानि सिंखावनानै गालांनाय नैबे दिपआव जोङो नैबे दिनैनि बे 50 कोटि गायसनगिरि गिबि सान धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोनोम सानखौ जोङो नैबेयाव गाजा गोमजायै जोङो खुंबाय थादों आरो बिनिनो हाबाफारि बायदियै जोङो गिबियाव जोंनि आफादारि आर'ज मेथाइ जोङो सेथि हाबाफारियाव जों लादों आरो नैथियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ जों बिरहोनाय जों लादों आरो थामथियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि बिबार बावनाय आरो ब्रैथियाव दङ जाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा जोंनि थामोनथा आरो जोंनि अधिकारखौ मोनथायखौ मोननो थाखाय जोंनि बर' माहारिनि जानानै बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय बिथां रुंसारि बिथां मा होनो बेखौ मुंख्लंमोननि मुङै जों बिबार बावनाय हाबाफारि बेखौबो जोङो मावलांबाय आरो जोंनि बर' रायजोफोरनि गोजोन आरो सान्थि बा थासारिनि थाखाय जोङो गोजोनखौ हास्थायनानै आफा अबंगसानाव आर'ज गाबनानै जोङो फारौ गुफुर बिरहोनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय आरो दा दान्दिसे उनाव जोङो बे ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जोङो मोनसे सावराय मेल जों लानाय जागोन। बे सावराय मेलाव जोङो बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो BPCCनि लिंथुमगिरि बिथां शिबराम बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। दा लोगोसे आं दिनै बेखौनो आं खावलायनो नुदों जे नैबे ओनसोलाव जोङो फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो दुखुबो मोनदों। गोबाव बोसोर जाबाय आरो दिनैसिमबो बिदि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि धेमाजि जिल्लानि जि मोनसे मा होनो बेखौ बेफोरबायदि हाबाफारि लाफेराखैमोन नाथाय दिनै जोबोद मोजां मोनदों रायजोफ्राबो वेलकाम खालामदों बाख्नायदों बरायदों जे गोबाव बोसोरनि उनाव दिनै नोंथांमोनहा बेयाव जोंनि गेजेराव फैनानै जे बेफोरबायदि हाबाफारि लाफैदों बिनि थाखाय जोंखौ बरायदों। दा आंबो मोजां मोनदों बे लेखायै खिन्थु मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो बे ओनसोलाव जोङो गंसेबो बर' बिजोंनि बर' गुदि फरायसालि गैया आरो गंसेबो आंगनबादि सेन्टार गैया आरो पाब्लिक हेल्थनि गैया जेरावनाखि जाय जायगायाव लोमजानाय साजानाय जायोब्ला जों ब्रह्मपुत्र बारनानै थांनांगौ जायो बिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव। ओंखायनो जों खावलायदों दिनै खुंथायाव थानाय बर'नि माखासे लिडारफोर दं राजउलाफादाव जिरायनाय राजखान्थिजों देरहाहोहरजानाय बिथांमोना दिनै नैबे ओनसोलखौ जाहाथे एसे नायहरो मानो होनबा जोङो बे ओनसोलाव फैनांगौबा जों नाव बारना फैनांगौ आरो हरै फारसेथिं थांनांगौबा नाव बारनांगौ जों मोनसे दिपआव जों दिनैनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे ब्रह्मपुत्र बिखानि गेजेराव जों लानाय जादों बे हाबाफारिखौ जाहाथे नैबे ओनसोलावबो सोलोंथाइनि मोन्थायखौ होफैनो हायो आं बेखौ खावलायगोन जोंनि खुंथायाव थानाय राजखान्थिनि खुंथायाव थानाय माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे नोंथांमोना नैबे ओनसोलखौ नायो आरो बिथांमोननाव देहा फाहामसालिनि आंखाल जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो दाखालि बावै सासे बर' आइजोआ देहा फाहामसालिनि आंखालाव गावनि फिसा जोनोम होनाय समावनो फिसाबो बिना जिउ गोमादों आरो बिमा आइजोआबो जिउ गोमादों। बेफोर मोनसे थासारि जाबाय थादों बे ओनसोलाव जेराव माने गोबां खस्थ' जेंना जेंसिजों भुगिनांदों लोंनो थाखाय दै मोजां गैया बेखौ जाहाथे नायहरो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा आरो